ख्रिस्ट'नि गोथार थैजों बायख'जानाय आंनि साफ्रोम बेसेन गोसा आंगो लोगोफोरनिसिम आंनि अननाय आरो हामलायनायखौ बे सुंद' मेसेजनि गेजेरजों बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसे बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आं बयखौबो बरायग्रोहरनाय थाबाय। मेसेजखौ जागायनायनि सिगां आं बयनिसिमबो खावलायो, नोंथांमोना जुदि बे मेसेजनि गेजेरजों जिउआव माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला, जिउआव थुलुंगानाय मोनोब्ला मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामनायजों लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। स' दिनैनि बिसयानो जाहैबाय इसोरनिफ्राय माबोरै सासे मानसिया बोर मोननो हागोन, मा मावोब्ला जोङो इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननो हागोन, बेनि बिसय आं नोंथांमोननो एसे बाथ्रा फोरमायनो सानदों। मानो होनोब्ला जों बयबो बे संसाराव इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननो हास्थायो, नाजायो, राइट? जेखि धोरोमनि मानसियानो जाया मानो, जेखि जाथि हारिनि मानसियानो जाया मानो, जों बयनोबो इसोरनि ब्लेसिंनि गोनांथि, इसोरनि बोरनि गोनांथि। बेखायनो जों बयबो इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननो थाखाय हास्थायो, नागिरबायो, जों खस्थ' खालामो। बिनि गेजेराव दिनै जों बयबो इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननो थाखाय गाव गावनि बुजिनाय बायदि, गाव गावनि मिथिनाय बायदि, गाव गावनि हामजानाय बायदि गोबां मानसियानो खस्थ' खालामबायो, दुखु खालामबायो, नागिरबायो, हास्थायबायो, नाजायो, राइट? नाथाय दिनै जोङो इसोरखौ मोननायलाय, इसोरखौ सिनायलायलाय, इसोरनि बिसाफोर जानायलाय जोङो माब्रै बा मा खालामब्ला इसोरनिफ्राय जोङो ब्लेसिंखौ मोननो हागोन, बेनि बिसय इसोरनि बायख'आ मा बुङो, बेखौ मिथिनाया दिनै जों साफ्रोमनि थाखाय जोबोद गोनांथि। मानो होनोब्ला दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा बे बाथ्राखौ मिथिया। अके, बे बाथ्राखौ मिथिया। एज ए बिलिभार, सासे फोथायारि जानायनि उनावबो, अके, इसोरनि बिसा जानायनि उनावबो, अके, इसोरखौ फोथायनायनि उनावबो, इसोरखौ मोननायनि उनावबो जोंनि गेजेराव गोबां मानसिया बे बाथ्राखौ मिथिया जे जों मा खालामोब्ला, जोंनि लाइफ स्टाइला माफोरबायदि जायोब्ला जों इसोरनिफ्राय जों ब्लेसिंखौ मोननो हागोन। बेनिफ्राय गोबां मानसियानो गोजानाव दङ आरो गोबां मानसियानो बे बाथ्राखौ मिथिया। स' बेवहाय इसोरनि बायख'आ मा बुङो जे जोङो इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननोब्ला, अब्ला बे समाव आं नोंथांमोननि ध्यानखौ बाइबेलनि गितफोर, जायखौ बुङो इंलिसाव साम्स आरो हिन्दीयाव भजन संगीता, गितफोरनि 1 बालाबनि 1 आरो 2 सिरियाव मा बुंदों इसोरनि बायख'आ, आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। अके, नोंथांमोनाव जुदि बाइबेल दङब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायजाबनो हागोन। गितफोरनि 1 बालाबनि 1 सिरियाव बुंदों मा, बे मानसिया साबायस, माने बोर होजाग्रा, हामबाय, साबायस होननानै बुंदों, जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै। मोजाङै खोनासं। इसोरनिफ्राय जुदि सासे मानसिया बोर मोननो लागाब्ला इसोरनि बायख'आ मा बुंदों बेखौ जोङो मिथिनाया आरो बेनि फारसे सिरियास जानाया एज ए चाइल्ड अफ गड, एज ए बिलिभार्स, सासे फोथायारि जानायलाय इसोरनि बायख'आ मा बुंदों बेनि फारसे सिरियास जानाय आरो बेखौ मिथिनाया जों साफ्रोमनि थाखाय जोबोद गोनांथि। अके, बेवहाय गिबियावनो बुंदों, जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापिफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफायाव जफायाखै। अके, अब्ला जोङो दिनै गावखौ सासे इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ गिग्रा, इसोरखौ खुलुमग्रा, इसोरखौ सिबिग्रा बा आर'ज खालामग्रा बा गावखौ धोरोमिया होनना लानानै जुदि हुदाया जोंनाव दङब्ला आं नोंथांमोनखौ केयारफुल खालामनो सानो, आं नोंथांमोनखौ वार्न खालामनो सानो। अके, जुदि बे हुदाया, बे आखला जुदि जोंनाव दङब्ला निश्चय डेफिनेटलि जोंनि जिउआव इसोरनि ब्लेसिंआ ब्लक जागोन। जों जेखि खालामा मानो,
इसोरखौ फोथायब्लाबो आरो जों आरज खालामब्लाबो जोङो इसोरनि बोसोनखौ सिफायोब्ला निश्चय इसोरनि ब्लेसिंआ जोंनि जिउआव ब्लक जागोन। अके, आरो इसोरनि बोसोना मा बुंदों बेवहाय? इसोरनि बोसोना बुंदों जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफायाव जफायाखै। दिनै जोंनि जिउआव लोगोफोर जोङो गावखौ चेक, गावखौ एग्जामिनेशन, गावखौ बिजिरनायनि गोनांथि। दिनै जोंनि लाइफ स्टाइला माफोरबायदि लोगोफोर? दिनै जोंनि लाइफ स्टाइला माफोरबायदि? इसोरनि बाइकआ जेरै बुंदों बेफोरबायदि ना दिनै जोङो जेरै जों हामजायो, जेरै जों हास्थायो, जेरै जों लुबैयो बेफोरबायदि जों थांनानै दङ? अके, जुदि जोङो जोंनि लाइफ स्टाइलखौ जुदि जोङो इसोरनि बोसोनखौ सिफायनानै, अके, इसोरनि बोसोनखौ सिफायनानै जुदि जोङो गावनि हामजानाय, गावनि लुबैनाय बायदि, गावनि गोसो बायदि जुदि जोङो थाबायोब्ला, मावोब्ला, लाइफ स्टाइल खुङोब्ला निश्चय जों जेसेबांखि हार्डवर्क खालामा मानो, जेसेबांखि जों खस्थ' खालामा मानो, जेसेबांखि जों इसोरखौ फोथाया मानो, जेसेबांखि जोङो आरज खालामा मानो, निश्चय जोंनि जिउआव इसोरनि ब्लेसिंआ ब्लक जागोन। इसोरा जों साफ्रोमखौबो ब्लेसिं खालामनो सानो, जों साफ्रोमखौबो आशीर्बाद होनो सानो। मानो होनोब्ला जोङो साफ्रोमबो इसोरनि बिसा। नाथाय प्रब्लेमा बेवहायसो जायो जे जोङो दिनै इसोरनि इस्सा बायदि नङाब्लासिनो, इसोरा जेरै बुंदों, इसोरा जेरै थिनदों बेखौ जोङो मिथिनो लुबैनो नागारै दिनै जोङो गाव गावनि हास्थायनाय, गाव गावनि लुबैनाय बायदि जोङो जिउ खुंनायनि थाखाय जोंनि जिउआव गोबांबार इसोरनि ब्लेसिंआ जोंनि जिउआव ब्लक जायो। बेखायनो बे बाथ्राखौ गाव गावनि जिउआव लोगोफोर क्लियार खालामनानै ला। इसोरनि बाइकआ बुंदों सासे मानसिया इसोरनिफ्राय ब्लेसिं मोननोब्ला, इसोरनिफ्राय जुदि बोर मोननोब्ला मा खालामनांगोन? जोंनि रेसपन्सिबिलिटिया मा? बेवहाय इसोरनि बाइकआ बुंदों जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफायाव जफायाखै। लोगोफोर दिनै जों गावखौनो गाव चेक खालामनायनि गोनांथि, एग्जामिनेशन खालामनायनि गोनांथि, गावखौनो गाव बिजिरनायनि गोनांथि। दिनै जोङो सासे फोथायारि बुंनानै लानायनि उनावबो, जोङो गावखौ बासायजानाय मानसि होननानै लानायनि उनावबो, आं इसोरनि बिसाला बिसाजो होनना लानायनि उनावबो मा दिनै जोंनि लाइफ स्टाइला बा जोंनि आखल आखुआ बे बोसोनाव लिरनाय बायदि नामा? बा बे बोसोनाव लिरनायनि बेरेखा नामा? बेखौ दिनै जोङो गावखौनो गाव नायबिजिरनायनि जोबोद गोनांथि। दिनै जोंनि गोबां फोथायारिफोरनि जिउआव गोजोन सान्थि गैया, इसोरनि ब्लेसिंआ गैया, बिसोरनि जिउआव गोजोननाय गैया। मानो होनोब्ला लोगोफोर जे गोबांबार जोंनि फोथायारिफ्रा गाव गावनि लाइफ स्टाइलखौ इसोरनि बोसोनखौ सिफायनानै बे बोसोननि बेरेखायै गाव गावनि हामजानाय बायदि जिउ खुङो। आरो बिसोरो बे बाथ्राखौ मिथि मोना जे बाइबेलाव इसोरा मा बुंदों जे इसोरनि ब्लेसिंखौ मोननो थाखाय। बे बाथ्राखौ मिथियैनि थाखायनो जोंनि गोबां खृष्टानफोरनि लाइफ स्टाइला गोरान दैखरनि समान। अके, गोरान दैखरनि समान। जेरै गोरान दैखराव जों दै मोननो हाया, थिग बेफोरबायदिनो खृष्टान लाइफआवबो, खृष्टान न'खरावबो गोबांबार जोङो रानस्राव दै गैयिनि समान बा गोजोन सान्थि, अनज्लायनाय, सुखि, इसोरनि बोर गैयिफोरखौ जोङो नुनो मोननो हायो। बेखायनो गोबांबार जोंनि खृष्टान न'खराव, खृष्टान मण्डलियाव, खृष्टान समाजाव गोबांबार निरासा, दावराव दावसि, नांज्लाय खमज्लायखौ जोङो, डिप्रेसनखौ जोङो नुनो मोननो हायो। बेखायनो लोगोफोर इसोरनि बाइकआ बेवहाय क्लियारलि बुंदों जुदि जोङो इसोरनिफ्राय ब्लेसिं मोननोब्ला, आशीर्बाद मोननोब्ला जोंनि लाइफ स्टाइला माफोरबायदि जानांगोन होनना बुंदों? जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै। मा जोंनि लाइफ स्टाइला बेफोरबायदि नामा? दिनै जोङो दुष्टफोरनि खायदा खालामनायाव दंफायो नामा?
थाबायफादों नामा? पापीफोरनि लामायाव जों गसंफादों नामा? बिसोरनि आखल आखुआ जोंनि लाइफस्टाइलाव दासिमबो दं नामा? जोंनि लाइफस्टाइला दासिमबो दुस्थफोरनि समान नामा? पापीफोरनि समान नामा? निन्दिग्राफोरनि समान नामा? जुदि बेफोरबायदिब्ला निश्चय जोङो इसोरनि ब्लेसिंनिफ्राय जोङो मा जागोन? गोजान जागोन। मोनसे बाइबेल पदखौ आं नोंथांमोननो फोरमायबावनो सानदों। बेवहाय ओरैबायदि बुंदों इसोरनि बाइकआ बोसोन बिजाबनि 28 बालाबनि 9 सिरियाव बुंदों, नोंसोरो आयेनखौ मानियाब्ला, गोसोआव लाखि, नोंसोरो आयेनखौ मानियाब्ला इसोरा नोंसोरनि बिनायखौ खोनानानै मुगैगोनसो होननानै बुंदों। मा बुंदों? नोङो आयेनखौ मानियाब्ला इसोरा नोंनि बिनायखौ खोनानानै मुगैगोनसो। माने इसोरनि बोसोनखौ जुदि जोङो सिफायोब्ला, इसोरनि बोसोनखौ जुदि जोङो मानियाब्लासिनो इसोरनि बोसोनखौ सिफायनानै जुदि जोङो आर'ज खालामोब्ला, इसोरनाव खावलायोब्ला, इसोरनाव बियोब्ला, अब्ला इसोरा जोंनि आर'ज खालामनायखौ खोनानानै, जोंनि खावलायनायखौ खोनानानै मा बुंगोन? मुगैगोनसो होननानै बुंदों। इरिटेट जागोन। इसोरा डिस्टार्ब मोनगोन। खस्थ' मोनगोन। सोरबायदि मानसिनि प्रेयारखौ, खावलायनायखौ खोनानानै इसोरा इरिटेट जायो, डिस्टार्ब मोनो? जायबायदि मानसिफ्रा इसोरनि बाइकखौ, इसोरनि आयेनखौ, इसोरनि बोसोनखौ, इसोरनि रदायखौ सिफायनानै गाव गावनि हामजानाय, गाव गावनि लुबैनाय बायदि जिउ खुङो। बेखायनो लोगोफोर गोसोआव लाखि, जोङो इसोरनि बिसा जानायलाय, जोङो इसोरखौ मोननायलाय, इसोरखौ सिनायनायलाय, जोङो इसोरजों सायख'जानायलाय, दिनै जोंनि दैलि लाइफआव जुदि जोङो दै थानाय दैखरनि समान जुदि जोंनि लाइफआव इसोरनिफ्राय बोर मोननोब्ला, गोजोन सान्थि रंजानाय जुदि जोंनि जिउआव जुदि जों मोननोब्ला, अब्ला जोङो मा खालामनांगोन? दुस्थफोरनि आखल, पापीफोरनि जे आखल, निन्दिग्राफोरनि जे आखल, जे स्वभाब, जे केरेक्टार, बेखौ जोङो गारनानै मा खालामनांगोन होनना बुंदों? फोरबुनि रदायाव खुसि जानांगोन होननानै बुंदों। सेकेन्ड माबायाव बुंदों, सिरियाव बुंदों मा? फोरबुनि रदायाव खुसि जानांगोन आरो फोरबुनि रदायाव देहेन खालामनांगोन होनना बुंदों। माने फोरबुआ जि प्रमिस खालामदों, फोरबुआ इसोरा जे बुंदों, जेखौ मावनो थिनदों, बेनि फारसे जोङो देहेन खालामनानै, बेखौ जोङो मानिनानै जोङो बेनि फारसे रंजानांगोन, खुसि जानांगोन होननानै बुंदों। लोगोफोर, गोबांबार जोङो इसोरनि बोसोनखौ मानिनो थाखाय, इसोरनि बोसोनखौ जोङो फालिनो थाखाय जों गोबां गोब्राब मोनो। आरो जों गोबांबार बुङो मानिनो हाया, इसोरा ओरैबायदि बुंदों होननानै जों गोबांबार जिउआव निराशा जायो। आरो जोङो गोबांबार मानिनो हाया होननानै जों अलरेडि गावखौ मा खालामो? फेजेननानै लायो। आरो बेनि उनाव जोङो गाव गावनि हास्थायनाय, गाव गावनि लुबैनाय बायदि गावनि जिउखौ खुङो। बेनि थाखायनोथ' जोंनि जिउआव इसोरनि ब्लेसिंआ गोजान जायो, जोंनि जिउआव इसोरनि ब्लेसिंआ ब्लक जायो। जायफ्रा इसोरनि बोसोनखौ मानियो, इसोरनि बोसोनाव खुसि जायो, इसोरनि रदायखौ देहेन खालामो, माने फालियो, बैसोरनि थाखाय इसोरनि ब्लेसिंआ ओरैबायदि बुंदों जे बियो दै बोहैनाय दैखंनि जिङाव गायजानाय बिफां बादि बियो गावनि बोथोराव बिथाइ थायो आरो बिलाइयाबो लरहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। जुदि जोंनि जिउआव जोंनि मावनाया जाफुंनोब्ला, जोंनि लाइफआव जुदि जों साक्सेस मोननोब्ला, दै जिङाव गायजानाय बिफाङा जेरै ताजा थायो, राननो रोङि, जेरै बे ताजा स्ट्रं थायो, जेरै बे बिथाइ भरा थायो, बिनि बिलाइफ्रा जेरै ग्रोम ग्रोम जायो, थिग बेफोरबायदि जोङो जुदि जोंनि गावनि लाइफआव, गावनि न'खराव जुदि बिथाइ थायनोब्ला, जोंनि खामानियाव साक्सेसफुल जानोब्ला, इसोरनिफ्राय ब्लेसिं मोननोब्ला, दै जिङाव गायजानाय बिफांनि समान जुदि ग्रोम ग्रोम जानोब्ला जोङो मा खालामनांगोन? इसोरनि बोसोनखौ मानिनांगोन, इसोरनि बोसोनाव जों खुसि जानांगोन, इसोरनि बोसोनखौ जों देहेन खालामनांगोन। इसोरनि बोसोनखौ जोङो मानिनायनिफ्राय, इसोरनि बोसोनाव जों देहेन खालामनायनिफ्रायसो जोङो इसोरनि ब्लेसिंखौ मोननो हायो। अब्ला आं बेखौनो लोगोफोर सोंनो सानो, जों बयनावबो मा दिनै जोङो गावखौ खृष्टान होनना लानानै
आं इसोरखौ फोथायो होनना लानानै, आं इसोरखौ खुलुमो, सिबियो, आं आर'ज खालामो होनना लानानै मा जोङो इसोरनि बोसोनखौ दैलि फालिदों नामा? दैलि जोङो मानिदों नामा? बे दुस्थ'फोरनि आखल आखु बा पापि बा निन्दिग्राफोरनि आखल आखुनिफ्राय, केरेक्टारनिफ्राय जोङो गोजान जानानै मा जोङो इसोरनि हामजानाय बायदि, इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो इसोरनि बोसोनखौ मानिनानै जोङो जिउ खुंदों नामा? जुदि जोङो इसोरनि बोसोनखौ मानियाखैब्ला, इसोरनि बोसोनखौ जुदि जोङो देहेन खालामाखैब्ला लोगोफोर, बेनो मोजां सम जे जोङो गावनि आखल आखुखौ जोङो सुद्रायनानै फै जोङो इसोरनि थिननाय बायदि, इसोरनि बुंनाय बायदि इसोरनि बोसोनखौ मानिनो आरो इसोरनि थिननाय बायदि थाबायनो जों सोलोंनि। जुदि जोङो बेफोरबायदि मावोब्ला निस्सय जोङो इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननो हागोन। बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।